खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोननै मोनथामसो टपिकनि सायाव खोथा सावरायगोन। गिबि टपिकआनो जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टआव डाम्पार सावदों बा डाम्पारखौ रायजो राजाफोरा रागा जोंनानै अन्थाइजों खुबैनानै डाम्पार गारिखौ सावदों। बे जाथाया जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टआव माने गंसे डाम्पारा सासे फरायसुलिखौ सौदोंमोन बा सौथारदोंमोन आरो बे जाब्रबथाय जानायाव फरायसुलिया जायगायावनो जिउ गोमादों। नायबानो जाबाय माखासे सावगारिफोर दङ, माखासे भिडिअफोर दङ। गोबां दुंहाव थासारि जादों आरो बे डाम्पार गारिखौ रागा जोंनानै रायजोफोरा अन्थाइजों खुबैदों आरो डाम्पार गारिखौ सावदों। माखासे भिडिअ फुटेज दङ, बेखौ नायना लाबानो जाबाय। दा नोंथांमोना बेखौ नायग्रोदो। अब्ला जों दा नैथि टपिक बा सेकेन्ड टपिकआनो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सासे मुस्लिम सिख्ला, समायना सिख्ला। बे सिख्लाया भाङाखरनि मिहिर किरण गार्लस हस्टेलाव बाथरुम सिङाव गावनि जिउखौ दौलें लानानै गावनो फोजोबदों। बे क'क्राझारनि सिख्लानि मुङानो जाहैबाय तासमिना आहमेद। बे तासमिना आहमेदा लाबोलिथाव गोजावनानै ना सोरनिबा थाखाय, ना एग्जामनि थाखाय, ना बिमा बिफानि थाखाय गावनि जिउखौ गावनो फोजोबखो, बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। आरो बे तासमिना आहमेदा मेडिकेलनि फरायसुलिमोन बा मेट्रिकखौ पास जाखांनानै मेडिकेलनि बा माखासे पास जाजोबखानाय बे मेट्रिक आनजाद नङा, बियो मेट्रिक आनजादनि थाखाय थैयाखै। आं मेट्रिकनि बाथ्रा बुंनो थाङाखै, मानोना बेहाय थैदों नालाय मानसिफोरा साननो हागौ सोरबा सोरबा मेट्रिकनि थाखाय थैदों होननानै, नाथाय मेट्रिक आनजाद नङा। मानोना बे सिख्लाया मेडिकेल लाइनावसो फरायगासिनो दंमोन आरो बियो भाङाखरनि गंसे हस्टेलाव, गार्लस हस्टेलाव थायोमोन। नाथाय मानि थाखाय थैखो बेखौ गुमुर मोननाय जायाखै। अब्ला जों थामथि टपिकआनो जाहैबाय माखासे दावराव दावसि मैयानि मेट्रिक आनजादखौ फोसावनायखौ लानानै चिराङा एबार आसामनि गेजेराव गिबियाव थानो हादों होननानै बुंदों। जोंनि बाक्सायाव थाबाय थायोमोन, नाथाय एबार थानो हायासै। नाथाय बे बाराव गिबिसिनै चिरां डिस्ट्रिक्टआ थानो हानायखौ लानानै गोबां दैदेनगिरिफ्राबो खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। नाथाय गोदोनि समाव बिदि बुंनायखौ जों नुनो मोनामोन। जों जोबथारनायाव मोनसे टपिक दंबावो, जुनमनि राभाखौ सोर बुथारमारखो, बिनि सायाव आं सोंथि खालामदोंमोन एसकेबि एबा सानसुमा खुंगुर बैसुमतारि बिथाङा मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो, ओमफ्राय जों भिडिअखौ बेनिफ्रायनो फोजोबनोसै। सोंथियानो जाहैबाय जुनमनि राभा, जोंनि ट्राइबेल पुलिस एसआइमोन। बिथाङा दाखालि ट्राकजों थैदोंमोन, नाथाय बे थैनायाव गोबां माने मिथिसहायै बाथ्रा दं होननानै बुंदों। दा बेनि सायाव एसे बुंनो हायो। बेवहाय जोंनि दिनैनि कनभेन्सनाव मोनसे रिएक्सन होदों, मोनसे थांखि लादों। गभर्नमेन्टआ रायजो राजानि डिमान्डखौ रेसपेक्ट होनानै सिबिआइनो इनक्वायरि खालामनो दायित्व होबाय होनदों। इएस, जों वेलकाम खालामो। खिन्थु जोंनि डिमान्डआ एपार्ट फ्रम सिबिआइनो होनायनि अनगायैबो 1989आव इण्डियान पार्लियामेन्टआ जे शेड्युल कास्ट एन्ड शेड्युल ट्राइब एट्रसिटि प्रिभेन्सन एक्ट दङ, बे एक्टखौबो बाहायनांगौ। बे एक्टखौबो बे केसनि आवथायाव लाबोनांगौ। बिथांखौ बुथारदों नामा? आंथ' जायगायाव नुवाखै, खिन्थु पेपारि कागजे जिबायदि खोथा ओंखारदों, अनेकानो सन्देह खालामदों बे एक्सिडेन्ट फैयाखै होनदों। गाज्रि खायदाजों हयथ' बेखौ बिनि जिउखौ फोजोबदों। दा सोर फोजोबदों सोर फोजोबाखै जेला इनक्वायरि जागोन अब्ला आल्टिमेटलि ओंखारगोन असे खोथाया। दा जाय दायनिगिरि बेखौथ' साजा होखानांगोन। ट्राइबेल अफिसारखौ बिदि खालामदों नामा? बेखौथ' नुजाखानाय। सिगाङाव जेसेबां बे रोखोम दुर्घटना जादों, ट्राइबेल मानसिया जेबायदि जास्टिस मोननांगौ मोनाखै आरो जायफ्रा दाय मावदों बे दाय मावनायखौ बासायनायनिसो माखासे खायदा बायदा बाहायनायखौ जों दा नुनो मोन्दों। आंल' नङा, दुनियानो होनदों।